आं नैबे समावहाय दङ मानास पिकनिक स्पट नारेंगुरी पिकनिक स्पटआवहाय दङ आं नैबे समावहाय मानासनि मानास पिकनिक स्पट बेनो जादों आरो बेयावहाय आरो बेयो जादों बोरसि दैमा बयबो खोनादों बोरसि दैमा बारनायनि आगैलायसारि स' बोरसि दैमा बारनायनि आगैलायसारि रथ' आगै आंबो थांफानि बे जायगायानो जादों बोरसि दैमा स' बेनो जादों बोरसि दैमा जोबोद मोनसे समाव जोबोद फेमास मेथाइमोन बेयो बे दैमाखौ लानानैनो बै मेथाइखौ खननाय जादोंमोन बोरसि दैमा बारनायनि आगैलायसारि रथ' आगै आंबो थांफानि स' बयबो खोनादों बयबो मोनथिगौ बेनो जादों बे बोरसि दैमा जोबोद गेदेर एरिया कभार खालामदों बे दैमाया आरो बेजों लोगोसे बेयो जादों पिकनिक स्पटनि गेट आरो बेजों लोगोसे बै साइडआवहाय थाङोब्ला जोङो मोनगोन पिकनिक स्पटनि जेराव जोङो पिकनिक जायो ओंखाम ओंख्रि लोङो जायो बे जादों बै साइडआव स' जोङो दान्दिसे समनि उनाव बेजों थांगोन स' मोनसे ओरैबायदि मोनसे प्लेस जेरावनाखि सेल्फि लानो थाखाय फट' खेबनो थाखाय जोबोद मोजां मोनसे जायगा बोरसि दैमा बारनायनि आगैलायसारि स' बोरसि दैमा बेनो जादों এটা সময়ত আমি চবে শুনিবলৈ পাইছিলোঁ যে বড়ো গান বৰশী दैमा বাৰনায়নি আগৈলাইচাৰি ৰথ আগৈ আংবো থাংবানি সেইটো গান আপোনালোকে চবে শুনা পাইছিলে এটা সময়ত বহুত ফেমাছ গান আছিলে সেইটো আৰু সেইটো গানটো এইটো যি আপোনালোকে দেখি আছে যে সেইটো নদীটো লৈয়ে সেইটো গানটো বনোৱা হৈছিলে কাৰণ এইটো যোন নদী দেখা পাইছে আপোনালোকে সেইটো হৈছে বৰশী दैमा নদী এইটো নদীটো লৈ কিনে সেইটো গানটো বনোৱা হৈছিলে বৰশী दैमा বাৰনায়নি আগৈলাইচাৰি ৰথ আগৈ आंबो थांफानि स' ভেৰি ইণ্টাৰেষ্টিং প্লেচ এণ্ড আৰু এই নদীটো বহুত ডাঙৰকৈ জাগা কভাৰ কৰিছে চ' বহুত সুন্দৰ পৰিৱেশ আৰু সুন্দৰ জাগা চ' চাই থাকক बोरसि दैमाया जोबोद गेदेर आरो बेवहाय जोङो नावजोंबो जोङो दावबायनो हायो बेवहाय नावनि फेसिलिटि दं नावनि फेसिलिटि आरो नावजों जोङो बे गुवार बोरसि दैमायावहाय जोङो बेरायनो हायो दैयानो नावजों बेरायनायनि इन्टारेस्ट गोजोननायानो मोनसे जोबोद आलादा स' नोंथांमोना फैयोब्ला जुदि बे मानास पार्कआवहाय फैयोब्ला बे मानास पिकनिक स्पट बेवहाय फैनो हागोन बेयाव फैनानै नोंथांमोना बेबायदिहाय नावजोंबो बेरायनो हागोन बेजों लोगोसे नोंथांमोना पिकनिक जानो गोसोब्ला जानाय लोंनाय खालामनो गोसोब्ला बै साइडआव खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे बेजोंहाय दङ गोबां एरिया माने कभार खालामदों बेयो नोंथांमोना नुदों बेजोंहाय नावजोंहाय बेरायगासिनो दङ बिब्दिहायनो नोंथांमोनाबो बेरायनो हागोन जुदि नोंथांमोना बेवहाय फैनो गोसो अब्ला बिब्दिहाय नावजों बे दैमानि गेजेरजों नोंथांमोना बेरायनो हागोन बेवहाय फैयोब्ला नोंथांमोना लोगोफोर फाइनालि जों थांमारगोन बे नावआव नोंथांमोना बुंनायजोंल' नङा जोङो गाखोनानै नोंथांमोना दिन्थिगोन जै नावआव जोङो बोरैहाय बेरायगोन स' लेट्स गो ओइ मोजां थाबाय नाव नोंथांमोना फैयोब्ला बेवहाय फै नोंथांमोना गाखो बेराय जोबोद मोजां আমি ফাইনেলি আমি উঠিম আৰু ফুৰিবলৈ যাম আৰু আপোনালোকে যদি আহে নাৱত উঠি কিনে আপোনালোকে ফুৰিবলৈ পাৰিব যে বৰশী दैमा নদীত চ' আপোনালোকে চবেই শুনিছে বৰশী दैमा সেইটোৰ নামটো লৈ কিনে কিয় গান বনাইছিলে সেইটো আপোনালোকে চবেই জানিবলৈ বিচাৰে চ' আহক আৰু চাওক এই সুন্দৰ পৰিৱেশ नाव गाखोनानै थांगोन दिनैलाय आरो बेबो आंनि थाखाय फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आङो बेफोर एक्सपिरियेन्सखौ दिनै मोननायनि थाखाय आङो महिलारि सार बिथांखौ आङो रोजा साबायखर बावो मानो होनब्ला दिनै जोंखौ बिब्दिहाय बेरायनो लाबोदों महिलारि सारानो जोंखौ दिनै बिब्दिहाय बेरायनो लाबोदों स' दिनै लाइफआव फार्स्ट टाइम गान्दा नुदों लाइफआव फार्स्ट टाइम आङो नावजों बेरायनो थांगासिनो दङ स' बेफोर गासैबो जाहोनानो जादों महिलारि सारनि थाखाय सार बिथांनिसिम रोजा साबायखर दिनै लाइफआव बिब्दि एक्सपिरियेन्स होदों जोंनि थाखाय नै फट' लागासिनो दं बिथिं आरो बिजों गोबां सुबुङा बेवहाय फैदों पिकनिक स्पट हिसाबै बेवहाय गोबां सुबुङा पिकनिक जानो थाखाय फैदों
सार बोरसि दैमानि सोमोन्दै एसे बुंना होदो बोरसि दैमा माने बियो जों दा मथनगुरिनि खोथा बुंबाय दंमोन बे मथनगुरिनिफ्राय थोंजों भुटाननिफ्राय बोहैख्लायबोनाय बे दैमा आथिखालाव बेखौ गोबाङानो बेकिसो बुङो नाथाय बेयो बोरसि दैमा लोगोसे बियो 2004 मायथाइयाव जेला भुटाना दै हेगारदोंमोन बै समाव बे नारेंगुरि मोनसे गामि दङमोन बे नारेंगुरि गामिया थोंजों सिनखावजोबनानै बेबायदि महर लादों थ' आथिखालाव बियो जोबोर गुवार जाबाय फारसेथिंजाय सोनाब साइडथिं दा गासै एरियाफोरखौ फबबोनानै सानजाथिंजाय फैबाय दङ थ' नोंथांमोना गबर्धनायाव नुबोनो हायो बेनि गिलुबालु महरखौ गबर्धना सफैयोब्ला बेनि जा हाइवे गबर्धना थांलाय फैलाय बे गैयायानो जाबाय मथा मथि मोनसे मोजां लामा दङमोन थ' बेवहाय मानसिफोरा गोबां मानास बेरायनो फैनाया बे नारेंगुरि पिकनिक स्पटआव फैयोब्ला बेवहाय माने एडभेन्सारखौ लायो आरो नाव गाखोनायनि फारसेथिं बेवहाय मोनसे समाव बोट राफ्टिंनिबो फेसिलिटि थायो बेयो मानास नेसनेल पार्कनि माखासे NGOआ बेवहाय खालामो थ' नारेंगुरिया मोनसे पिकनिक स्पटसो नाथाय बे दैमानि मुङासो बोरसि दैमा थ' बोरसि दैमाखौ गोबाङानो गोदो गोदाय आबै आबौनि दिननिफ्राय मिथिखागौ स' बेवहाय जों दिनै बेरायनो फैदों लोगोसे नैबे समाव नावजों जोङो माने बोरसि दैमानि बिखायाव दावबायगासिनो दङ स' मोनसे समाव बोरसि दैमाखौ लानाबो मेथाइ बानायनाय जादोंमोन मोनसे मेथाइ रोजाबदोंमोन बेयो रुंसारि कनकलाल स्वर्गियारि बे आंनि आदामोन जोंनि गेरुवापारा गामिनिनोमोन नाथाय बिथाङा अबथिरा जिउ गोमाबाय थ' बिथाङाबो गोबां बर'नि बै समाव माने अल इन्डिया रेडिअ'नि समावनो बे मेथाइफोरखौ रोजाबनानै मुंदांखा जाबोदोंमोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोना नायलांबाय था जोङो दायो नावजों दावबायगासिनो दङ स' दायो जोङो नाव गाखोनाया जोब्बाय आरो बेनि उनावहाय जों आरो मा नुयो मा गाखोयो मा थायो उनाव दिन्थिलांबाय थागोन स' नायलांबाय था स' बोरसि दैमानिफ्राय जोङो दायो फैबाय स' जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै लाइफआव फार्स्ट टाइम नावआव बिदि दैमानि गेजेरजों एबा दैनि गेजेरजों बेरायबाय गोजोननाय मोनबाय स' नोंथांमोना बोरैहाय नुदों बोरैहाय नांदों नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर लोगोसे लाइक खालाम शेयार खालाम बेखौनो खावलायनायजों लोगोसे आङो दिनैनि जि बे बोरसि दैमानि जि नुथायखौ दिन्थिनानै बे ब्लगखौ आङो एसेयावनो दोनथ'नो सानबाय स' बोरैहाय नांदों नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर लोगोसे बोरसि दैमानि मेथाइखौबो खनना खोनासंहोदों बेनि थाखाय खेबसे लाइक बटनखौ दाबायनानै हो स' बाय लोगोफोर आरो इयुनाव गुबुन नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' बाय